माफोर बुंगोन नामा? एख' बुङा आं। बिथा जेबो बुङा. Hello everyone, welcome back to the new episode. So good morning everyone. So खुलुमबाय गासैखौबो बरायबाय नैबे गोदान एपिसोडआव. So guys मैं आज घर में हूँ. So दिनै आं न'आवनो दोङो guys. So মই আজি এই ভিডিঅ'টো ষ্টাৰ্ট কৰিলোঁ ব্লগ. So কাৰণ মই ব্লগ ভিডিঅ' ষ্টাৰ্ট কৰা নাছিল 2-3 মান হ'ল. So ইয়াতে মই দিলোঁ ইন্ট্ৰ'টো. So মই এতিয়া माने दायो आं दखानाव थांना फैग्रोनि. So दखान means shop माने दखानाव जाया हूँ मैं. So guys आपनालोगे मोर ब्लॉगটো हेकरलगिन साय जाबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां. ओके. So आं दायो न' फारसे हाबलांबाय. बेनिफ्राय न' हाबखांनायनि उनाव मोनैसो बिदिनो ओके. So नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो नै बे बिबारजों बरायबाय नोंथांमोनखौ. ओके लेट्स सी. So guys नायनो हागोन नै नोंथांमोना आबौआ दायो ट्रेक्टर फाहामगासिनो दं. ट्रेक्टर नायगासिनो बिथाङा. ब्रेकनि एसे प्रब्लेम जाना दं गाइस. वाव हमारा बासंती है ये 100% इंडियन टिलर. ओ माय गॉड सुंदर दिख रहा है ना. मेकार जादों आसोलाय. बांकार मा खेवजोब्बाय नै बांकार इजे गाइस. So guys बिदिब्ला फार्स्टआवनो आं दखानाव थांना फैग्रोनोसै. ओके नै आसला बसा. ओके गाइस लेट्स सी. मा जालायखो भिडिअ स्टप जायाखैमोन गाइस. स्टप जायाखै दे. देनायनाय एट मासि गोरा बोख' बोजाला सं बोजायाखै. नै इखो मारिदो ना. इखो मारिदो. इ मारिबाथाय जानाय नङा इयो. इखोनो साफा खालामनाबा जाया इयो. जाया इखो मारिबा जानाय नङा. इ माने दहायनियानो कम्फर्टेबल खामोन ना जाखानायखाय इयो. नैनिफ्राय जादों इयो. नैनिफ्राय जादों. इखो नों दा इदि मारिना नायनानै आं बाथ्रा बुंनि. नों दा इदि मारिना दोनबाथाय इयो ओरैल' गिदिंबाय थागोन इयो. गिदिंबाय दोनदो तारमाने मारिनाङा इखो नैखोल' साफा खालामसुं नोङो. हायोबाथाय नै नायनाय नैखो खेवथ' नै गनखो बख'थ'ब्रा हायोबा. नै गनखो बख'थ'ना साफा खालाम. ओके. स' दायो आङो दखानाव थांना फैग्रोनोसै गाइस. स' गाइस दायो नै आबैया जि लामगासिनो आरोना. आंबो जिखौ सुखांबाय. आं बहुद गोबां जि सुखांबाय गाइस. दखानावबो थांखांबाय. दखानाव थांना फैनानै जि सुबाय. ओमफ्राय गोबां इदिनो फिसा फिसौ खामानि मावबाय न'नि. खामानि मावखांनानै दायो गाइस मोनसे भिडिअ बानायबाय. स' नै आबै दं खाथियाव आंनि सेराव. स' आबैया माबाफोर बुंगोन नामा? माफोर बुंगोन नामा? एख' बुङा आं. बिथा जेबो बुङा माने खामानि जोबोर बेस्थ' दंथ'यो आबैया. गोबां खामानि मावगासिनो दं. बुरिबाय थेवबो गोबां खामानि खस्थ' मावो दै. स' बिनिखायनो जों गासिबो मोजां मोनो न'खरनिफोरा. स' नै जोंहा सासे दान्थाल दङ गाइस. जोंहा ब्रादार दै बेयो गेम खदाय दैलि गेम गेलेबाय थायो आरोना. नै वासिङाव आरामसे आथिं थिखांलायना गेम गेलेगासिनो नै आसोला. बा मार नांथादों मबाइला. स' नै बेहाय जोंहानि न' सिङावनो आरामसे शिव मन्दिर दं. ईश्वर नामा शान्तिश्वर अफायसिपर. स' गाइस लेट्स सी टु दा एन्ड. नोंथांमोना जोबजासिम नायबानो जाबाय. ओके. स' आं न'आवनो दं नालाय बिदिनो माबा मावगासिनो. स' बे मा बिफां दे गाइस डु इउ नो बे बिफाङा जाहैबाय झारु. ओके.
नुनायाव औवा बायदि नुनो हागौ बेम्बु बायदि नुनो हागौ गाइस बाट इट इज नट बेम्बु बे बेम्बु नङा बे जाहैबाय जारु गाइस जारु बानायो बेजों जारु बानायनाय जायो आरोना गाइस स' बेफोरबायदिनो आं न'आव दं नालाय न'नि बारि बालाखौ नायथिंगासिनो गाइस अके गाइस स' गाइस आं मोनसे इनफरमेसन फोरमायनो नागिरदों नोंथांमोननि सेराव स' आं दानि एसे सिगाङावसो मोनसे भिडिअ बानायखांबाय मा बुङो बेखौ आंनि दुसरा चेनेल बड' लेंगुवेज जिके इउटुब चेनेल दं मोनसे दुसरा चेनेल बे चेनेलाव आं माने जिकेनि इदि जिके सिस्टेमनि मोनसे भिडिअ बानायो स' बेवहाय नोंथांमोना सापर्ट होबानो जाबाय स' गाइस लिंक इन डिसक्रिपसन एन्ड कमेन्ट पिन गाइस डिसक्रिपसनाव मोनगोन आरो कमेन्ट पिनाव मोनगोन नोंथांमोना जुदि बे चेनेलावबो सापर्ट होबानो जाबाय गाइस मानोना बे चेनेला इडुकेसनेल चेनेल अके स' बेनिखायनो सापर्टनि गोनांथि इडुकेसनेल चेनेलफोरखौ नोंथांमोना गासैखौबो आंखौल' नङा सापर्ट होबानो जाबाय स' नै गाइस बेखौ मा फुल होनो नोंसोरनिखै आं मिथिया बाट लेकिन जोंनियाव बेखौ काटनटा बुङो बाट अरिजिनेल नामा मा लिरो आं बेखौ मिथिया आरोना आरामसे जेन्थ'खाबो दं नै आंथ' जेन्थ'खा फोना जोहोलावसो जाबाय नालाय गाइस लुक बाट जोंनाव बांद्राय बिबार गैया गाइस नै काटनटा फिसा दं आरो फिसानो टिक्लुक्लुनो स' गाइस दायो आबौआबो दखानावसो दंहैयो आरोना दखान नट दखान दखानाव थाखाय बारियाव थांदों बिथाङा रिजार्भआव स' नै आं न' उनथिंजा फैदों आरो नायदों माने गोबां बेफोरबायदिनो गोबां बिफां दं बेवहाय गायना दोननाय स' गाइस नैबे जाहैबाय काटनटा फुल फिसा ओमफ्राय नैबेयो मा फुल होनो सरस्वती फुल होनो आरो जोंनिखिजा नोंथांमोनखि मा बुङो आं जेबो मिथिया बाट नैबेथ' दहाय मा होनो मा होनो बेनिखौ जेन्थ'खा बिफां आरो नैबे जाहैबाय माबा जात्रासि गेदेर आरोना गाइस सिंनि लुकसा ओरैहाय मा माबि गायना दोनजोबनाय दं आरो नैबे फान्थाव बिफां गाइस फान्थाव बिफाङाथ' गोबां दङ बाट जोंहा बांद्राय फान्थाव जाया गाइस बेनिखायनो ओरैनो थायो बाट नैबे मा बिफां बा बिबार आरो बिबार बारग्रा जायखिजाया आं बिबारनि नामखौ मिथिला गाइस नजारा देखो गेंदी फुल एंड देन वाव इधर मैथा है मैया मैथाजों ना जाबाय आरामसे नै नारें गाइस लेबु ओके बेनो गाइस बारि सिंनि नजारा बेयो स' गाइस बेखिनियानो आं दिन्थिनाया गाइस अके स' आई होप नोंथांमोना एसेब्लाबो इन्जय लाबाय स्टे ट्यून गाइस स' आज का वीडियो ये में बाट आंनि हिन्दी रायलायनाया जायाखै गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नोसै अके नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन दिनैनि थाखाय टेक केयार बाय लाभ इउ अल ओके गाइस बाय बाय